दाथ' गोजां बोथोर जाबाय खम्बला थोयोना थोआ गैया खम्बल गैया दुखुनांथाव आरोना बोरैबा सानब्ला जोंबो मानसि हिसाबै सहाय जोबनो नाय बेबायदि खामफ्लायखौ बोथ्रोदैसो बियो माने आवगायनांगौ जाहैयो आरो नै स्कुलाव हाबनांगौ दे ज' ज'नो स्कुल थाङो दा स्कुलाव मोनजादों ओंखामखौ लेखा फरायनो गोसो दा प्रमद स्कुल हाबाखै आलाय सिलायमोन नालाय सोनोबो रोंबोआसै डकुमेन्टस गैयिनि थाखायनो अरुणाचलावबो माने जोंनिया सोआनो आरो खुलुमबाय लोगोफोर नैबे भिडिअआ मोनसे जोबोद दुखुनांथाव भिडिअ दा नोंथांमोनाबो सानफेराखैमोन जानो हागौ आंबो सानाखैमोन मिथियामोन जे जोंनि बर' हारिनि गेजेरावबो दासिमबो बेफोरबायदि आलाय सिलाय जानांनाय गथ'फोर एबा बर' न'खर दङ मोनसे जायगायाव आं फैदों जेरावहाय जोंनि बर' गथ'फोर आलाय सिलाय जानानै दा बबेबा गोजान अरुणाचल प्रदेशनिफ्राय बेवहाय लाबोनानै दोनफैजादों बिसोरनि सासे आंगो मानसिया अननायनि गेजेरजों नाथाय बिथांमोना बेयाव दोनफैजादोंब्लाबो बेयाव थादोंब्लाबो बिथांमोनहा माने गोबां गोनांथि दं जाय गोनांथिनि थाखाय आं नैबे भिडिअखौ बानायदों बेनिफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांब्लानो गासै मिथिलांगोन आरो नैबे दुलाराय जिरायनाय नैबे दुखुनांथाव न'खर बिसोरनि बिदा फंबाय बिबाजै गथ'फोर नै बिसोरो दा साफा साफा आरो बिसोरनि जारिमिनखौ मिथियोब्लासो नोंथांमोनाबो बुजिगोन आरो दुखु नांगोन बेबायदि मा नोंनि नामा आंना बिश मा नाम नोंनिया समायना नोंनियालाय रुफालि अनिमा ताबिता ओमफ्राय नोङो सुमित्रा बिसोर ओमफ्राय बेबो आब' साबसे गासै बेबो बे गोलैसिगोन प्रमद आठजन गासै नोंसोरो दा नै बिसिनि थाग्राखौहाय एसे नायनि बाबु फै नानि फै आंजों फैलाय फै नानिमोन फैलाय महाय उन्दुयो नोंसोर माबायदि नोंसिना फै बिसिनि थाग्रा उन्दुग्रा न' नै बेलाय फै नानि फैदो महाय उन्दुयो नोंसोरलाय महाय थायो बेयावहाय सो ने मामलाय प्रमद ताबिता महाय कहाँ पे सोता है नोंसिनि उन्दुग्रा बे बबे बे नायनि बे बो उन्दुयो हाबदो बोन ज' उन्दुयो नोंसोरो उन्दुयो ने बेवहाय बेयाव उन्दुयो नोंसोर साबाबो उन्दुयो नामा साबाबो नोंसोर गासैबो नोंलाय महाय उन्दुयो रुफालिया दादिजों नोङो अनिमाया आनैजों माखासे ओरै उन्दुयो रानलायना उन्दुयो आरो ओमफ्राय नैबाव सोर उन्दुयो आदै सोर उन्दुयो आदैजों सोर उन्दुफायो हा दादिजों रुफालि नों उन्दुफायो दादिजों बेबायदि आरो नै बिसिनि जिउ खांनाया बर्थमान नैबाव सोर उन्दुयो बेवहाय आनै उन्दुयो नों सोर उन्दुफायो आनैजों नों आनैजों उन्दुयो आदसा बेबायदि नै बिसिनि थाग्रा अबस्था न'आथ' माथो नैबेबो जिजोब्बाय नैबे बिसिनि न'आ नै मा होनो बे बारेन्दा बायदिमोन आरो जेन'बा जिजोब्बाय नै प्लास्टिकआ ओमफ्राय नैबेखौ मैयासो बानायनो हादों खुनुरुखुम बेखौ बानायबायनो बेलाय लाइब्रबना होफैदों उसुबिदाथार नुनायखाय थिं लाइब्रबनानै दुमना हाजिरा होनानै होनाय जादों आदसा ओरै बोरमा दाउ दोनग्रा ओंखामा महाय जायो नोंसिनि ओंखामा महाय जायो महाय बेयाव जायो बोरो बेयाव ज' जायो नोंसोरो दहाय मा ओंख्रिमोन दहाय ने आलु ना दालि ना बेदर ना मा मुला ओंख्रिमोन बे नैबाव जायो नोंसोर ने नैबाव संनानै जायो प्रमद ओंखामा गोबां जादोंना जायाखै जादों जादों दा नोंलाय जादोंना जायाखै जादों दे स्कुलाव हाबनांगौ दे ज' ज'नो स्कुल थाङो दा स्कुलाव मोनजादों ओंखामखौ स्कुलाव मोनजादों ना मानसि गिदिर जानो गोसो दा लेखा फरायनो गोसो दा प्रमद दे जागोन दे मानसिफ्रा अनगोन नोंसोरखौ हरगोन दे मोजां फरायबाय था दे नोंसोरनि गासिबो डकुमेन्टसबो बानायजोबनायसै दे नोंनि नाम नोंनि लेखा ओरै आइडेन्टि कार्ड फिसा मोननायसै नोंसोरो दे
हा थाबिथा डकुमेन्टस फैदो फै दा नोंथांमोना नुबाय आरो खोनाबाय बिसोरनि अबस्था नोंथांमोना निस्सय गोसोआव दुखु मोनगोन दा बिसोरनि जायगायाव थानायमोनब्ला जोंबो माने मा जागौमोन बुंनो हाया ओरैबायदि माने दुखुनांथाव माने लामा गोमानाय मोनसे बर' न'खर बिसोरो बुंनो थाङोब्ला ओरैबायदि अबस्था नै बेस्राफोर आरो बेनि गेजेराव नैबे ओमफ्राय नोंसिनि बिमाया जाहैबाय बिमाखौ आं खेबसे दिन्थिबावनि नोंथांमोननो नै बेलाय बिसोर ये कौन है मम्मी है ये आबै मामिजों थाङो उधर जाओ ये अनिमा ये रूपाली ये समायना ये मामी बेबायदि अबस्था बेसाफोर नै दा बिसोरबो फरायलांथोंसै नोंथांमोना हेफाजाब हरदो मोजाङै देरलांथोंसै नोंथांमोना जायफ्रा फैनानै हेफाजाब होफैनो गोसोब्लाबो बे मबाइल नाम्बार जेखौ नुदों बे कन्टेक्ट खालामनानै डाइरेक्ट फैनानै बिसोरनि न'खराव हेफाजाब होनो बा नायनो बा खौरां लाफैनो गोसोब्ला फैनो हागोन बेयो चिरां डिस्ट्रिक्टनि फाथाबारि बे जाहैबाय बिसोरनि बिमादे बिमाबो बुहुत देहानि माने उसुबिदा दं बुहुत किडनि स्टनबोनो आरो बेजों लोगोसे माने मोदोम मावबाय थानाय माने उइक बुहुत दुरबलथा दं आरो दुरबल दङ फैसानि थाखायनो बिदि जाबाय ओमफ्राय सासेयाथ' ओरै जाबाय नै अपारेसनबो खालामनो हायाखै औ बिदिनो बिखायाव अन्थाइ जाना दङ नोंनियाबो अन्थाइ दङ अन्थाइ जाना दङ खालामनो हायाखै बिदिनो थाखा फैसानि थाखायनो अपारेसन खालामनो हायाखै आरो नोंनो बे साखा गोनां माबा मोनब्ला मोजां जागौलै ना औ साखा गोनां बेटारिफोरनि सुइचजोंहाय बेटारिफोरजों बिदि बेटारि गोनां सुइचनि मोनबाय बेना माने ओरैबायदि जोबोद खस्थ' जाहैबाय दा नै मोनसे खेबसे फायखानायाव थांगासेयावनो 1 घन्टा गाहाम लायो जाहैबाय नाय बेबायदि खामफ्लायखौ बोथ्रोदैसो बियो माने आवगायनांगौ जाहैयो आरो नै बिदियानोसै ने बिदिनोसै बेखिनिल' आवगायनो हाखायो ने औ आथिंखौ बोआबा हाखाला आरो आथिंखौबो बोदेरनांगौ आखाइजों बोदेरनांगौ बोआबा हाखाला आदसा थाङो आरो खिनो हासुनबाबो गोजानथार खिनोबो जायगायाबो बिराद खस्थ' थांनांगौ गोनां जायो मालाबा हास्लाबाबा बेयावनो खाथिफोरावनो माबानांगौ गोनां जाहैयो दा बिसोरनिनो बिबथै बियो माने बिसोर गथ'फोर 7 गथ'फोरनि बिबथै माने बिफानि फंबाय ओमफ्राय नों बहाय दंमोन सिगां आं अरुणाचलाव दंमोन अरुणाचल प्रदेशआव औ बिसोर गासिबो गासै बिदा हाग्रायावसोमोन नामा नोंसोरलाय माबायाव दंमोन क्रेसाराव क्रेसाराव हाग्राबारियाव ए बिसोर गथ'फ्राबो औ गासै हजों दंमोन ए सिगां बारनानै आरो पासिघाट सिगां बारनानै दंमोन क्रेसाराव दे हामबायसै दा बर्थमान बे जायगाया जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि फाथाबारि एरियानि मोनसे गामियावहाय मोनसे न'खरावहाय फैदों दा बेखौ मोजाङै दायथ' लादों नैबे जोंनि आब'आ बे आब'नि मा नामलाय रनजिता बर' औ आब' रनजिता बर' ओमफ्राय नै बिसोरो जाहैबाय आं दहाय नोंथांमोननो खिन्थाबाय बिसोर आंजों गोजोननाय लालायदों दहाय नै बिसोरो जाहैबाय बेसेबा गोजान जायगानिफ्राय आलाय सिलाय जानानैहाय बिसोरखौहाय लाबोनानै दोनफैदों दा मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोरो माने मा होनो बिदिखौ बालाबारियाव दैगार जानाय गथ'फोर बायदि जादों जोथोन गैया माने गोदाव सोराव हाग्राफ्राव थारलाबायनानै थाबोनांदों जाहैदों दा बेखौहाय जोंनि आब'आ खिन्थागोन दा बिसोरनि दुखुनांथावसिना ओरैबायदि दा बिसोरना मोनसेबो डकुमेन्टसबो गैया बार्थ सार्टिफिकेटनिफ्राय लानानै गावसिनि सिनायथि जेबो माने डकुमेन्टसानो गैया जाहैबाय बिसोरना दा डकुमेन्टस गैयिनि थाखाय स्कुलाव हाबनांगौआबो बिराद कठिन जानानै दं माने बिराद गोब्राब जानानै दं दा नैबे आब'आ बिसोरखौहाय नैबे जायगायाव दोनफैबाय माने बे हाया जों होथारबाय आरो बिसोरनोहाय औ दान होबाय ओमफ्राय मा होनो बे न'खौ नोंसोरनो माने जगार खालामना लुना होबाय ओमफ्राय ओरैनिफ्राय खोन्थानि दे सोर मा बबेनि माबायदिमोन बिसोरो देसाय औ नै बियो बिनि नामा सुमित्रा बसुमतारी बियो बर' जाथि नङा गार' जाथि आंनि बियानैयानो लानाय जाहैबाय ओमफ्राय बिहा समायसे बेनो आखाइयाबो लोदो मावो उदैयावबो किडनिकआव अन्थाइ दं बिनि अबस्थाया बेबायदि गाज्रि आरो बेयो माने बे नैबे गथ'फोरनि बिमा नैबे गथ'फोर 7 गथ'नि बिमा आरो नैबे ना औ ओमफ्राय नै बियो बिस्व बसुमतारी बे आंनि बियानै जाहैबाय ओमफ्राय बिहा माने आथिङा थाबायनो हाया आखाइफोरा माने नै बोलोआनो गैखाया आरो जेबो ओमफ्राय बे थोरसिफोरखौ थिखांनानै हारसिङै जानो हाया बिदि खस्थ' ओमफ्राय माने बियो जुहुनानैसो बाहेराव थांनाय ओंखारनाय गासिबो जुहुनांगौसो आरो
सुहोनानै थांनांगौ फायखानाफ्राव थाङोला माने 1 घन्टा 2 घन्टा लायो आरो फायखानासिमाव थांनोनो फायखानासिमावनो ओरैबायदि खस्थ' आरो बिनि जिबना ओमफ्राय नैबेयो बिबो बिनिनो बिब' देरसिन बिसनि बिब' बे बियानै जाहैबाय बेखौ उन्दैयावनो आङो लाबोदों आरो बेखौ फार्स्ट लाबोजेनदों लाबोजेननाया बेखौ लाबोनानै बेखौ बियानैब्लाबो बेखौ आंनि फिसा होननानै आंनि डकुमेन्टसआव सोनाय जादों आरो ओमफ्राय बेनि उनावहाय दिनै बिसोरखौ लाबोनाय जादों आरो जगाजग मोननानै बिसोरो माने सिगां जेबो जगाजग गैयिखाय बेखौ उन्दै समावनो बिबै बिबौआ लाबोदोंमोन ओमफ्राय बिबै बिबौआ लाबोनायखाय मानो आलाय सिलाय नोंसोरो बोरायबा बुरैबा थैनानै थांगोन आंनोनो होलांदो होननानै आं बेखौ लाखिनाय जादों आरो लाखिनानै आंनि फिसा गिबि सोनाय जादों आरो बेखौ ओमफ्राय बे माबायदि अबस्था देहाफोरा बेबो आथिङा बोलो गैया इयाव जिरायबाथाय बिराद खस्थ' नाबथानानैसो बियो सिखारनाङो दा नुखाबायना बिदि अबस्था आरो ओमफ्राय दा बिनि फंबाय बियो देरसिन फंबाया अरुणाचलाव थायो माने बे फिसाफोरखौ बे बिहि फंबाय बे फिसाफोर साबा बिसोर गासै 9 जन फरियाल जायो आरो 9 जन जायो बिसोरो बे 9 जनखौ बेनो हारसिं दिन हाजिरा मावनानै खांनांगौ जायो सोरा बिदा बिनि फिसाय नैबे गथ'फोरनि बिफाया गथ'फोरनि बिफा बे अरुणाचलावहाय थायो ओमफ्राय दा बे उन्दै गथ'फोरखौ आंबो हाजोबा नालाय गासिबखौबो दा बिनि थाखायनो इसोरनो डकुमेन्टसखौ खालामनानै होनो हायाखै बार्थ सार्टिफिकेट नांगौ दा फरायनायाव ओमफ्राय आधार कार्ड नांगौ दा गोबां डकुमेन्टसआवथ' थाखा फैसा नांगौ नालाय दा बे गथ'फोरनो डकुमेन्टस खालामनो थाखायनो आं दिनै लेंहरनाय जादों आरो माने गोनांथि सहाय दिनै रायजो राजाफोरनिफ्राय सहाय मोनथों बिदि होननानै दा बे साबानि गेजेराव नै बियो एसे माने बै मोजांफोर बायदि नङा आरोना एसे एनै साननायफ्रा एसे खमजुरि ओमफ्राय नै बिसोरो साथामा माने बिसोरो जेबो दा जोंनि नुनायाव थिगैनो दं ओमफ्राय नैबे देरसिन नैबेबो माने बेयो बैसोआ देरद्रायनायनि थाखाय स्कुलाव लाबोनानै सोफैनो हायाखै बेसेबां जाखो बैसोआ बैसोआ 13सो 13 बोसोरसो जाबाय आरोना हजोंथ' स्कुल हाबखायाखै स्कुल हाबाखै आलाय सिलायमोन नालाय सोनोबो रोंबोआसै डकुमेन्टस गैयिनि थाखायनो अरुणाचलावबो माने जोंनिया सोआनो आरो खुनु स्कुल हाबनो मोनखायाखै स्कुल हाबनो मोनाखै दा बे गथ'फोरखौ जगाजग जानायनि थाखायनो आङो अननायनि गेजेरजों लेंहरनानै आलाय सिलाय जागोन बे गथ'फ्रा होननानै माने लाबोनानै स्कुलाव दा सोहैबाय माने बैसोजों मिलायनानै मास्टारफ्रा बेखौ क्लास 3 आव सोबाय ओमफ्राय बे सासेखौ 2 आव सोबाय बेखौ 1 आव सोबाय ओमफ्राय होनब्लाबो डकुमेन्टस गैथ'वा आरो बेबायदि आरोना दा जोबोद अननायनि खामानिखौ नैबे आब' रनजिताया मावबाय बेनिफ्राय जों नायनि स्कुल हाबनो गोसो लेखा फरायनो गोसो नोङो बाबु स्कुलाव थांबाय नों स्कुलाव थाङो फरायनो स्कुल हाबो दा स्कुल हाबनो गोसोथार नोंलाय स्कुलाव थांबाय नोङो मा मोनलाय नामा स्कुलाव थांबाय स्कुल फरायनो गोसो लेखा फरायनो गोसो नोंलाय स्कुलाव हाबबाय स्कुलाव थांबाय लेखा फरायनो गोसो लेखा फरायोना फराया फरायनो गोसो दा दुखु खस्थ'जोंहाय इसोरनि अननायजों नैबे आब'नि अननायाव बेवहाय मोनसे बासायजानायखौ मोनबाय होनजागोन रेस्किउ खालामजानाय बायदि होनजायो दा बिथांमोनखौहाय दा मोनसे नैबेवहाय मोजां थासारि होबाय खस्थ'यैब्लाबो गैथाराब्लाबो माने बेफोरबायदि न' लुनानैब्लाबो बिसोर थादों गावनि हायाव दोनदों दा इसिबां गोबां बिसोर साब्रै साबा परियालखौहाय दा नायजोबनो सौहाजोबा बिथांमोनहा दा बेनिखाय नै बिसोरनि सिमां बिसोरा लेखा फरायनो गोसो दा लकेल माबायावहाय हाबदों आरो बर' मिडियामाव लकेलावनो हाबदों बर' मिडियामाव लकेलाव बिसोरो हाबगासिनो दं फरायनो गोसो सिमां दं खावलायनाया बेनो जाहैबाय थाखा फैसाखौ जेनेबा हराब्लाबो सोरबाफोर अननायनि गेजेरजों बे गथ'फोरनि डकुमेन्टसखौ आं बानायनानै हरथारगोन होननानै सोरनिबा गोसोआव अननाय दङला डकुमेन्टसखौ बानायनानै हरब्लाबो जोङो गोजोनगोन आरो बेयाव जोंहा जेबो माबा गैया आरो माने बे गथ'फोरनि जिबनाल' मोजां जालांनांगौ बिसोरनि फिउचारा मोजां जानांगौ आरो मानो होनबा बिराद दुखुनांथाव आरोना बोरैबा सानब्ला जोंबो मानसि हिसाबै सहाय होजोबनो हाया
हानायमानिखौ आं होबाय आरो खाथि खालायावबो जोङो दिनै एसे एनै थाइसे थाइनै बिनानै दैखरफोरबो गैयामोन बेफोरखौबो जोङो खालामना होबाय ओमफ्राय गोबांखौथ' होजोबनो हाया नालाय बेनि थाखायनो जोङो खावलायनायनि गेजेरजों लेंहरनानै चेनेल लेंहरनानै सोरबाफोर अनसायगोन रायजो राजाफोरा बिदि होननानै जोङो लेंहरनाय जादों आरो जेनेबा बे फिसाफोरखौ उन्दै गथ'फोरखौ अनथोंसै बिदि होननानै दा बे आब'नि बुंनायखौ खोनाबाय आब'मोना मिथिगौ माने आब'आ गावनो जोथोन लानाय गावनो लायनाय गावनो अनसायनाय गावनो बासायनाय हिसाबै बे ए टु जेड मिथिगौ आब'नि गोरबोआव दं बेफोर गासै माने माबोरै जादों जायाखै बे नाम्बारा नैबे आब'निनो आरोबाव नोंथांमोना माबाफोर खौरां लानोब्ला सोंहरनो हागोन बेजों लोगोसे स्क्रिनाव नुनाय जिनाखि एकाउन्ट डिटेल्स बा फन पे नाम्बार बेवहाय नोंथांमोना सोना हरनो हागोन सोना हरोब्ला नैबे आब' जाय दायथ' लादों बिसोरखौ दा गावनि लिंकआवनो बिसोरखौ गासैखौबो न'खरनि बानायनानै बर' जानायलाय बा गावनि मानसि जानायलाय बिसोरो माने बिनि लिंकआवनो आब'आ बेखौ दायथ' लानानै मावगासिनो दङ दा खोथाया जाहैबाय आब'आबो गावहा गैजायि जानायलाय बिसोरनि थाखाय सौहाजोबाखै बेनिखायनो खावलायदों दा बे नोंथांमोन सोना हरनाय एकाउन्टआव जिनाखि हरनाय नैबे गोरलै नानि बाबुमोन आरो नैबे बिमा आरो नैबे बेमारि बिसोरनि थाखाय सहाय जागोन बेखौहाय नैबे आब'आ दायथ' लागोन बे एकाउन्ट नाम्बारा नैबे आब'निनो आब' रनजिता बर' दा बे एकाउन्टआव फैगोन आरो आब'आ बिसोरनि डकुमेन्टसनि बिसोरनि जानाय लोंनाय बेखौ मेनटेन खालामगोन आरो बिथांमोनखौहाय हेफाजाब होनोहाय नोंथांमोना आखाइ फोलावनांगोन एसे एसे दान हरनायजों दा बेखौनो आंबो खावलायदों जाहाथे नैबे गथ'फोराबो मोजाङै फरायलांनानै जिउआवहाय गोरों मानसि जाहैनानै समाजावहाय बेबायदिनो बा मोजां मानसि जाहैनो हायो बेखौ जों जाहाथे मिजिंथिनो हायो दा बेनिखाय नोंथांमोननि हेफाजाब होनाय नोंथांमोननि मदद अननाय बेयो जोबोद गोनांथि जानानै दं बेनिखाय आं नैबे भिडिअ'जोंहाय नोंथांमोनाव खावलायदों दा नायनाया आब' नायो आरो बिसोरखौ ना संनाय खावनाय जाहोयो आरो गासिबो बिमायाथ' रोङा माबायदि जायो ओंखामखौलाय बिसोरो ओंखामखौ मोजाङैनो जायो आरो गोबां खनथाम लानानै जायो आरो गोबाव जायो आरो बिदिनो ओमफ्राय गैला होनबाबो मानिया हर होननानै गाबो बिदि आरो बुरजा जायोना मालाबा थोआ नामा ओंखामा मालाबा एसे खम जायो ओमफ्राय खम जानायाव बिदिनो आनै मोनाव लायनानै जाफैनाय जायो आरो थोस्लाबहैया आरो थोआनो ओंखामा थोआनो मालाबानो समायना ओंखामा थोआ मालाबा ए अनिमा ना अनिमा ओंखामा थोआ मालाबा बुरजा जानो हायो ओंखामखौ नोंलाय बुरजा जायो बेथ' मानिसिनबावासो बे मानिसिना नोंबो गोबां जायो गोबां जायोनो नैबेसो समायनाया औ बे मा होनो समायना नोंबो गोबां जायो जानाय लोंनाय गासै आरो इसोरनि अननायजों हयथ' लोमजानाय साजानाय जाथ'वाखै बांद्राय आरो लोमजानाय साजानाय जाब्लाथ' आरो बुहुत खस्थ' आरो गोनांथि माबोरै होनदों लोमजाबाबो स्कुटि गंसेयावनो इसोरखौ 7 गाहाम जाबनानै लाङो आंनो रोगाजोबनांगौ हस्पिटालाइस जाबाथाय आंनो जोब मुलि गासिबो होनाया लोमजाबा साजाबाथाय गोबां खस्थ' जायो जोंबो लांनो हाया थाबायबाबो ससे थाबायनांगौ ससे जिरायनांगौ बिदि जायो आरो रायजो राजाफ्रा अनोब्ला जोंनि न'खरनि थाखाय अनसुंथाइ होयोबा मोजां जागौ आरो जेरै बे जाय बिमाया जोंनाव फैनानै हेफाजाब होनो थाखाय हामबाय दाथ' गोजां बोथोर जाबाय खम्बला थोयोना थोआ गैया खम्बल गैया दङ थोलाय खम्बलफ्रा थोयोना थोआ गोजाङोना गोजाङा खम्बलफ्रा ओरै दं नै बांद्राय गैया नै बेफोरखौनो जोमनाङो बेसाफोर नै ओरै खनजाब खनजिबनो नै बिबथैजों माजों उन्दुयो बिमानैजों उन्दुयो बिब' बिनानाव फंबाय साबा जाहैबाय रुपाली दादी के साथ छोटा है खम्बला थोयोना मोनाव गोजाङो ठंडा लगता है ठंडा है रात में गोजाङो सोरबा गोसो गुदुंफ्रा लाबोना होफैनो हागोन बिसोरनो जोमग्रा गानग्रा माबानि गोजां बोथोरनि गोसो गुदुंफ्रा जायफ्रा अननो गोसो अनफैनो हागोन बिसोरनि नै माने बिसोरनि देहाफ्रा गोजांनाय मानाय मानसिफोर होफैनाय जोबखा बोराय होफैनायनि ना खम्बलफ्रा माफ्रा न'नि निजा गांसो बायनो हायाखै नै बेलायनो
दे सुइटार गानहोदो दे सुइटारा दे बे दुखुथिया न'खरा बिसोरनोसै नै नायना लादो खेबसेबाव आरोबाव नै दुखुथिया न'खर फोरियाल बर' न'खर नै बिसोरनोसै बेस्राफोर थांनायसै थारो दे सिन्था खालामनाङा दे जागोन माबा मोनसे दे अ दे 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 प्रमद स्कुल हाबनांगौ दे दे जोंनि थाखाय फैनायनि थाखाय दे दे हामबायसै थाबाय था दे दे आब' दे हामबायसै दे ओमफ्राय नैबे गामि खाथिनि नै जगाजग खालामग्रा बेनो मा होनो सुमित्रा बसुमतारी दे ओमफ्राय बिसिनि बाबु बे मा नाम नोंलाय बोसोन ओमफ्राय नैबे मा बियो बेबो नोंसिनि नामा फंबायनि फंबायनि थानबिर दे दे दे